Hello दोस्तों, welcome to my YouTube channel Pavitra B-Tech. So guys, आङो दिनै आंनि गोदान new gimbal जों आङो एसे vlogging खालामनो सोलोंदों. Oh, माथो कन्ट्रलानो जाला माथो. Oh my god. कन्ट्रलफोरखौनो एसेबो रोङाखै आरोखि ना. So guys, awesome. Ah my god. गोदान gimbal जों shot लादों. जेबो रोङा. Okay. Oi! Game sih jelas namanya. Nih, nolak. Godan gimbal. Zoom nilai sama nih kok. Wah. Ya berenga godan gimbal. Moजांथ' गिम्बला awesome guys. So guys, गोदान गिम्बल जों शट लानायखौ नायदो नोंथांमोना माबोरै नुयो ओरैसै आरो वाव. आठार'नि जाबाय नेला आरो नै थांबाय. थाब फै. ओइ खारबायलाय बारजुमलाय. Asal, karena godan gimbal jeng. Godan gimbal lau. नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय गोदान gimbal lau ओरैसै आरो. हा? बियो 9000 नि फिसिं जायो. फिसिं लायो जों नायनो. माबोरै फिसिंनो? सानजों चेक खालामनानै दोनजाबावसो बोरै थाङो थिनब्रा. एबार भिडिअ खेबनाया मोजां जासिगोन. भिडिअ खेबगोनना दायजा मावाबो मायाबो मोजां जायोना. माने जेबो मावान्दों खाबायबाबो. अकेना ओरैनो बे माबानि फंनैसो बुंदो. बुंनो रोंला. बे आंनि गारि. नयरे गोथैबारि. Transformer. Ada lah lang naman yun. Godan le. Buria. Karang asli bawa. Hahaha. masalah itu. Karen karla ba? Ha? Karen karla. Sulit sana muda. Bawa kalam sudah. दा जोङो नै फिरफिलिजों थांगासिनो बर' बाजाराव. बरिया. नैबे 109 आव सालायबाय जोङो स्पिडखौ. ओरैसै. नैबे जों गामिनि नुथाय. वाव. बरिया नुथाया.
गिम्बालनि सोलाबदोंलै रिमट कन्ट्रल थानाय जानांगौ